बुंनाय खुलुमबाय गिबियावनो माजाद बियाब सिङाव थानाय से नं सिकारा गामिनि बे गामि आफादजों लोब्बा थानाय बे दलनि गामिनि नैबे नखरनि बिगोमा मुस्रि बलिराम दैमारिनि नखराव जों दिनै साहानिफ्राय मोसायै मोसायै दिनै बे नैबे नखराव सफैबाय दा बे नखराव जों बेखौनो फोरमायनो लुबैदों जों गोदान बोसोर रंजालि बैसागु 1433 मायथाइ बैसाग दाननि 2 अक्ट' दिनै बे गोथार बिस्तिबार सानाव जों गासै सुबुं माहारियानो मिथिंगाजों लोगोसे जोंनि दंफां लाइफांनि गोदान बिलाइ खिलिनायजों लोगोसे जों नैबे गोदान बोसोरखौ जोङो जोंनि गोसो गोरबोजों जों बजबना लायो आरो बेजोंनो जोंनि मिथिंगाजोंनो जों दाजानाय हिसाबै जोङो मिथिंगाखौ जों मान खालामनानै नैबे रंजालि बैसागुखौ जों फालिनाय जायो दा न'खर न'खर जों बयबो रायजो राजा ज' ज'यैनो जों बे बैसागु फालिनाय न'खर न'खर जों फालिनाय हाबाफारिखौ जों मावफुंदों दा बेनि गेजेरजों जों सेंग्रा सिख्ला बोराय बुरि बिमा बिफा बयखौबो लानानै जों रंजानाय हाबाफारिखौ मावफुंनाय जादों दा बे समाव जों बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय बावहरदों नाथाय बेबायदिनो बुहुमनि बयबो जाहाथे बर' माहारिया खौसे जानानै जों रंजालि बैसागुखौ जाहाथे गोजोनै फालिनानै गोजोन खौसेथि बयनिबो जिउआव जाहाथे गोजोना आवगायलांनो हायो आरो बेबायदिनो जों बर' हिसाबै गासै साननाय मावनायफोरा जाहाथे गोथार थांखिफोरा जाफुंसारलांनो हायो बेखौनो आं गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिम खुलुमनाय आरो बावहरनायखौ आदसा नोंथांमोना बे माजबाद बियाबनि जिथु बाथौ गौथुमनि आरो नोंथांमोना नैबे जिथु बे गामि बे सिकारिडाङा बे गामिनिफ्राय आरो नोंथांमोना गामिनि हिसाबै गते बुहुमनि बर'फोर आसामनि बायदिबो गुबुन गुबुन जायगायाव बिदिनो नेपाल आरो गुबुन गुबुन जायगाफोराव जोंनि बर'फोर दङ दा बिथांमोनखौ नोंथांमोना मा फोरमायहोनो सानो बे बैसागोनि मुङै नैबे बैसागु बोथोराव जों गासैबो दुलाराय बाथौ गौथुमजों दाजानाय मोनसे जोंहा फोरबो बाथौ बे बैसागु बोथोराव जों बयबो मोनसे आब्रुथियै जोंनि गाननाय जोमनाय बर'नि गाननाय दख'ना आरो हौवाफोरा गामसा गोथां आरो गस्ला गुफुर गाननानै आर'नाइ लानानै जों बिदिनो बैसागुखौ फालिनाय जायो बेबायदिनो जों बयबो जाहाथे जोंनि आब्रुथियै जोंनि जिथु डिसिप्लिन बेखौ जों मानिनानै जोंनि बे बैसागु खुंनाय हाबाफारिखौ जों लानाया बयनिबो थाखाय मोजां आरो मोनसे खौसेनि गेजेरजों जों मोनसे बर' हारिखौ जों गेरेमसा हारि जों सिनायथि बुहुमाव जों सिनायथि होनो हागोन सार नोंथांमोना जे बैसागो बरायनाय हिसाबै नोंथांमोना जितु उन्दै उन्दै आरो बोराया गेदेरा उन्दैखौ मान होनाय आरो उन्दैया गेदेरखौ आशीर्बाद लानाय नोंथांमोना बिनि सायाव मा बुंनो सानदों बे गोदान बोसोरनि गोदान मिजिं लानानै जोंनि उन्दै गेदेर जिथु फरायसुलि फरायसुला बिथांमोनखौ जों गेदेरा जों उन्दैनो अननाय जासिनानै बोर सानस्रिनानै बिथांमोननि इयुन जिथु नाजानाय थांखि फरायनाय बिथिङाव जाहाथे मोजाङै दावगालांनो हायो आफा बोराइ बाथौनि अननायजों आरो बिथांमोननि नाजानाय थांखि इयुनसिम जिथु थांखि बे अरायसम जाफुंसार जानो हायो बेखौनो जों बयबो बिथांमोननि थाखाय बोर सानस्रिनाय जायो